गिबियावनो बयखौबो बड' खौरां चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननो मोननैसो रादाबफोर लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बिदिब्ला फैदो दिनैनि रादाबाव। क'क्राझार कंग्रेस दोलोनि मावखुलि लांगोनायाव बिजेपि दोलोनि हेंथायै बिजेपि सरकार हाय हाय स्ल'गानजों हसिख्रावदों। कंग्रेस दोलोनि बेंक एकाउन्टफोरखौ बन्द खालामनायनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिदों कंग्रेस दोलोआ। लोगोसे बे हाबाफारियावनो लकसभा बिसायख'थिनि बिजाथि गुरजत मुसाहारिया बाहागो लानानै बुंथिनानै होदोंदि थांनाय मासनिफ्रायनो बिजेपि दोलोआ बे सरकारा कंग्रेसनि थाइसे थाइनै रायजो राजाफोरनि अननानै हरनाय रांखौ नुना मेगन सागासिनो दं। बिथांमोना भारतबर्षनि माखासे डिपार्टमेन्टफोर जेरै इडि, आइटि, इनकाम टेक्स डिपार्टमेन्ट आरो सिबिआइ, आइबि गासैखौबो लगायनानै साफ्रोमबो कंग्रेसनि दैदेनगिरिनि गोसो जानानै मावनो नागिरनाय आरो मोजांनि थाखाय मावनो नागिरनाय बिथांमोनखौ टारगेट खालामबाय थादों। थांनाय बावैसो एनएसइउआइ, एआइसिस आरो माखासे बेंक एकाउन्टफोरखौबो बन्द खालामना होबाय। जुदि बेफोरबायदि बेंक एकाउन्टफोरखौ बन्द खालामोब्ला माबोरै कंग्रेस दोलोआ बिसायख'थि फोसावदिं मेलखौ खुंगोन? लोगोसे भारतनि गाहाय मन्थ्रिया इस बार 400 पार बुंबाय थादों। जुदि बिजेपि दोलोआ 400था एमपि देरहायोब्ला भारतआव बेरेखा दोलोआनो थानाय नंला आरो बियो सुबुं खुंथाय हादरनि सोलाय किम जं पुतिनमोननि हादरफोर बायदिसो जासिगोन होननानै गोख्रों रावजों बिजेपि दोलोखौ सोंखारिनायजों लोगोसे रायजो राजाफोरनो फिन आरोबाव कंग्रेस दोलोखौ सरकार सालायनो सुबिदा होनांगौ होनना खावलायदों। 1 नं क'क्राझार लकसभा बियाब कंग्रेसनि बिजाथि गुरजत मुसाहारिया। फैगौ लकसभा बिसायख'थियाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव नब कुमार सरनियाया बिजाथि गेलेनो साखाफारा। गोजौ बिजिरसालिया नब कुमार सरनियानि एसटि फोरमानलाइखौ रेहाय होखांनायनि उनाव क'क्राझार प्रेस क्लाबआव खौरांगिरि मेल। 2014 मायथाइनिफ्रायनो खेबनै देरहाखांनायनि उनाव फिन आरोबाव 2024नि लकसभा बिसायख'थियाव 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव देरहासार जाना हेट्रिक होगोननि मिजिं थिदों बिथां नब कुमार सरनियाया। इन्डियान नेभिनि मोनसे जाफुंसारनाय साखाथिनि हादर पाकिस्ताननि सा 23 नोगोरारिफोरखौ भारतनि नेभि हानजाया लैथोआरि दाखाथिनिफ्राय रैखा खालामनो हादों होनना खौरां मोन्दों। गंनै हादरनि गेजेराव मोजाङै गोरोबलायनाय गैयै थासारियावबो भारतारि दै सान्थ्रि हानजानि गोग्गाथाव हाबा मावनायखौ जों नुनो मोनबोबाय थादों। मिथिनाय बायदिब्ला एएल कम्बार 786 गंसे जाहाज आरो पाकिस्ताननि सा 23 नोगोरारिफोरखौ रैखा खालामनो हायो। आरब लैथोआव गंसे ना हमग्रा जाहाजखौ हाइजेक खालामनाय खौरां मोननायनि उनाव गासै 12 घन्टा अपारेशन खालामनायनि उनाव गोख्रों नाजानायजों गंसे जाहाजजों लोगोसे सा 23 नोगोरारिफोरखौ रैखा खालामनो हायो। बरपेटा र'डआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जायगायावनो नखरसेनि 3 हौवासा हिनजावसानि जिउ खहा। बरपेटा र'डनि खाथियाव थानाय बालाबिथानि 27 नं माहारियारि राजा लामानि जामुथलायाव मैया सानजौफु समाव बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाया जायो। मख'नो गोनांदि जाब्रबथाय जानाय नखरा सानथामसो सिगां नखराव स्कुटि गोदान लाबोदोंमोन। बेनिनो जिउ गोमानांनाय 3 सुबुंफोरा बरपेटा र'डनि साखाथियावनो स्कुटिजों बिमादैनि न'आव आलासि जानो होनना थांदोंमोन। बे समावनो राजा लामायाव गोबां गोख्रैथिजों उनथिंजाय फैनाय गंसे ट्राक गारिया सौख्लायनानै गालांदों। जाउनाव स्कुटियाव थानाय 3 सुबुंफोरा थैनो गोनां जायो। बरपेटा पुलिसआ जाथायथिलियाव थांनानै जिउ गैयै 3 सुबुंनि गोथै देहाखौ लाना थाङो। जिउ गोमानांनाय 3 सुबुंफोरखौ 15 बोसोर बैसोनि शाहजान आली, 11 बोसोर बैसोनि आसमा खातुन आरो 15 बोसोर बैसोनि जासमिन पारलिन होननानै मिथिनो मोन्दों। लोंनाय दैनि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैना दं। सनितपुर जिल्ला हाग्राजुलि हालामनि सिङाव थानाय थारायजुलि गामिजों लोगोसे खाथि खालानि गोबां गामिनि सुबुंफोरा। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायना होनाय बायदिब्ला बिथांमोना 1999 मायथाइनिफ्रायनो बे जायगायाव रायजो जानानै दङ आरो 2005 मायथाइनिफ्रायनो भट होबोदों। बेनि उनावबो सरखारनिफ्राय लामा दालांनि जेबो सुबिदाबो मोननो हायाखै। लोंनाय दैनि आंखालावनो फरायसुला फरायसुलिफोरखौ सोलोंथाइ होनायावबो गोबां खस्थ' मोनो आरो मोजां सोलोंथाइ लाहोनो हाया। बेनिखायनो गामिनि लामाजों लोगोसे लोंनाय दैनि जेंनाखौबो सुस्रांना होनो थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा सरकारनिसिम आर'ज गाबहरदों। गोथैसालि हाखौ नामजारि खालामनो नागिरनायखौ बादा होदों इएम रन्जित बसुमतारिया। चिरां जिल्ला बेंटलाव गोबाव बोसोरनिफ्रायनो गोथै गारबोनाय गोथैसालि हाखौ नामजारि खालामनो नागिरदोंमोन रायजो राजाफोरा। सुलुंनि गेजेरजों फोरमायथिना होनाय बायदिब्ला मण्डला जायगायाव फैनानै जिअ' थिक खालामफैनानै सार्कोल अफिसनिफ्रायबो एप्रुभ मोनखांनानै बिटिसि मावख'आवबो खारगासिनो दङमोन।
एसेखिनियावनो मण्डलनि खुगानिफ्राय नोंसोरनि गोथैसालि हाखौ नामजारि खालामनो थांनाया केन्सेल जासिगोन। इएम सारा फन हरनानै बादा हरदों होननानै मण्डला बेंटलनि ओनसोलनि रायजो राजाफोरनो मिथिहोदों। नामजारि खालामनायनि गासैबो खामानिया जाजोब्बायमोन। एसेखिनियावनो फन हरना बादा हरदों इएम रन्जित बसुमतारिया होननानै रायजो राजाफोरा बुंथिनानै होदों। बबेखानि सरकारा रायजो राजानि मोजां खामानि मावनो थाखायसो सरकार। गोदो गोदाय समनिफ्रायनो जों बे हायाव थाबोदों आरो बेयावनो गोथै गारबोदों। बे हाखौ जोंनो नांगौ होननानै गोख्रों रावजों हस्रिख्रावो बिटिआर सरकारनि हेंथायै। दिनैनि थाखाय एसेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो। गोजोन्थों।